살아게 당당 거친데 আপনারা পরিবারে কয়জন? আমরা আমার একজন এক পরিবার আমি একজন এক চিনি দড়ে মেদা খাইয়ে जोंनो रिसु बरि फाइजाहा आलु बरि फाइजाहा जे बुंजुमो या फाइ खना जाहा जोंनो जादि हिये नंग नुक नुक खरले बबो हेंखा दिनै नखौ माइसाबे बायथा दिनै लाइसाङो सरकारनि होइते कुनु मुंसा सगदा सुबा मुं माखाना र मयाखौ ताबुनो माइवाले दिनिनो मुसाबो मायाखौ माइरो बाया तिनि मेडाम रि कलामो बबो हाइ मा तखना र दिनै के माइ म खाजां जाहा जों तानसरो रिसु अमो ब जागा कलाय जागा तीर्थ बुंना दै ताम ताम खदिं खदि नि सरकार होइते कुन चुबा बुंदा मा खनर ता नंनो सब चुबा फाइकेट देबो ताबुक सब चुबा फाइ नंनो फुंरंनि माइदा मा जाखा मासे ख मासे थामनि बाटा बरां माइया ख बाटा बरां माइया तीन मासिका